खुलुमबाय आंनि मुङा बिभुमसा पाब्लिसिटी NLFB जोङो दिनै जोंनि क'क्राझार NLFB रेजिडेन्ट केम्पआवहाय मागो दमासि फोरबोनि रंजानाय हाबाफारि मोनसे लादोंमोन। दा बेवहाय जोङो जोंनि गासिबो काउन्सिल मेम्बार्सफोरखौहाय मान बावनायजों लोगोसे जोंनि केडार्सफोराहाय बिसोरनो एसे फिथा सिथाव बा मागो दमासिनि जों मा जानाय लोंनायफोरखौहाय बानायनानै जयै रंजालायनाय जादोंमोन। दा जोङो गासैबो जोंनि NLFBनि फेमिलिनिफ्राय जोङो गासैबो बर' रायजो राजाफोरखौहाय मागो दमासिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनाय जाबाय। गोजोननाय मानि बिथाङाथ' गोबाव समनि उनावहाय दिनै गावनि जोंनि बड'लेण्डआव सफैनानै जोंजोंहाय रंजाफादों। आं गोजोननाय मोनदों, मानो होनबा बिथाङा दिनै हारसिङै मालाय जायगायावहाय सेरखा बेरखा जानानै माबा मोनसे बबेबा सना खुवारियाव मावनानै थाबोनांदोंमोन। दा दिनै हायेनसिम सफैनानै दा जोंनि बड'लेण्डआवनो बिथाङाहाय सफैफिनबाय। बेनि थाखाय आं आसा खालामो बिथाङाबो उनाव फैगौ समावबो मोजाङैनो थालांगोन आरो गावनि फेमिलिफोरजों लोगो हमनानै दा बिथाङा मागो दमासिखौहाय इन्जय खालामनो हागोन, बेखौनो आसा खालामबाय आरो। मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापि सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय, बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।